खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दायो राजाजों आंजों हस्पिटालावहाय थांनो ओंखारदों दिनैहाय आंना सिलाइखौ खुलिगोन नालाय ओंखायनो थांनो ओंखारदों ओमफ्राय मैया हरनिफ्रायनो बिराद अखा हागासिनो दङ दासिमबो माने एसे थाइफ्रिगासिनो दङ आरोना गथ'फ्रा नै दासो ओंखाम जादों ओंखारलांनोनो हायाखै जोङो दहायनिफ्रायनो ओंखारलांनायनि ट्राइ खालामगासिनो बाट ओंखारलांनो हायाखै आइयाबो स्कुलाव थांदों नालाय ओमफ्राय जोंहानि आइयाल'सो दङ हारसिङैथ' लाखिनो हाया बिसोर सानैखौ दायो बिसोर ओंखाम जागासिनो दङ दसे थानानैहाय राजायाबो हाखु दाखु दुगैनांसिगोन दायो दुगैखांनानैहायनो जोङो ओंखारलांसै आरो थाब थाङाब्लाबो जाया मानो होनबा हजोंबा बेसेबां गोबाव जायो एसे मोजां जाबाय आरोना थाबायनो हाबाय मोजाङैनो माने थेवबो आङो लासै थाबायो आरोना मानो होनब्ला डक्टरा बे टाइमावनो बुंखानाय माने 1 मान्थ मोजाङै रेस्ट लानांगौ होननानै गिलिर दैखांनो हाया गथ'फोरखौ बामनो हाया ओंखायनो बोरैबा मोनलायलाय लाङो मानो होनबा गाबोब्ला माने बामजानो लुगैयोना बिमाजों ओंखारबाय जों सानैया लेटआनो जाबाय आयु 10:21 जाबाय माने 12थानि सिगाङावहायनो लिंहरदोंमोन आरोना 12थानि उनावहायबा एसे भिर जायो होननानैहाय दायो थांसै उफाय गैया खैथायाव सहैगोन देखायदों 11:33 नै सानैजों ओंखारबाय बेहा गस्ला नागिरनायावनो लेट जादों उदै ओंखारबाय नालाय ना गस्लायानो जाला बिचारा बोरै मानसि नुदों आंखौ हा आंखौ मानसि नुदों मारै नुनो जेरै दङ बिदिनो नुदों आरो उदै गेन्द्राद्रानो अखाया बिराद हादोंमोन ना दाखालिथ' अखाया ससे हादों ससे हायाखै जोंनि खिनियाव हाथाराखैमोन आरो मैयासो बिराद हाबाय हरावहाय दाबो हाबावगोनसो नै बोथोरा जोमैयानो दङ मेरला बिदि अखा बोथोरावहाय लं ड्राइभ खालामनो बिराद मोजां ना लं ड्राइभ ओमफ्राय लामानि सेरावहाय फिसा दखान बेयावहाय साहा आरो मेगि बिथिं गैया बिदि मा होनदों नोङो बिदि अखा हानायाव माखौ गोसोखाङो तेजपुराव गिटार बायनो फैनायखौ गोसोखाङो गोदो फार्स्ट टाइम तेजपुराव फैदों आं गिटार बायनो गोसोखाङो ओमफ्राय दा बे गिटाराव गैला लांबाय गामि सासे फंबाय गिटार दामनायनि माबायाबो गैला नामा शकआबो गैला ओमफ्राय नों मा तबलाबो लादोंमोन नामा तबला नङालै ताब्ला sorry तबला देलै तबला ओमफ्राय मा बेनि शकआबो गैला दसेल'थार बेसिक्सखौ रोंबाय जाबाय दा दामनो होबाथ' हानाय नङाना नोङो रोङा दामलाबायनो हागोन मेथाइफोर ओमफ्राय मा गिटारखौबो नोङो मानि थाखाय गारदों होनदोंमोनलाय सोलोंनायखौ गिटारखौ सारेगामा दामनानै गारदां सारेगामा माने खनसेयावनो माने मिउजिक माने गाननि दामहोनाय फोरोंनांगौ आरोना वेस्टार्न सोलोंखानो नागिरो क्लासिकेल फोरोंनायनि गारबावबाय दा नै नोङो जुदि मोजां सोलोंनाय मोनबा नै गिटारिस्ट जानो हागौमोन ना नोङो खामानि गैया सोलोंनो गोसो गैया बेहा सहैनोसै जोंहा हस्पिटाल थाब जानायबा हामगौमोनहाय खामानिफ्रा ओमफ्राय नै जों गैयियावसो आंनि आमाइमोना फैदों आरोना आंखौ खबर लानो थाखाय ओमफ्राय खिन्थाहराखै दाना मा मोनजालांनांगौ जाखोथाय नै सफैबाय बेनो ओंलै बिराद हस्पिटाल बेरायबाय जोङो नैबे जाबाय आरजे नार्सिं हम बेनो आरोना सफैबाय गोजौआव डाइरेक्ट थांखानोसै आं बेनो सफैबाय जोङो स्टिचखौ बख'बाय ओमफ्राय गोजौना एसे दंबावो आरोना माने मोनथाम फलंदोंमोन नालाय मोनथाम माने मोनब्रैयानो ना मोनसे पाइपजों बेनि मोनसेया माने एसे दंबावो आरोना दा बेखौ होनदोंखि बे क्रिम हरदों नालाय बे क्रिमजोंनो थिग जागोन होनदों आरोना ओमफ्राय आंहाथ' दा ट्रेनिङाव थांनांगौ दङ आं होनबायखि ट्रेनिङाव थांनांगौ दङ ओंखायनो दिनैफैबाय एक्सुवेलि गाबोनसो खुलिनांगौमोन आरोना ओमफ्राय गाबोन हजों गुवाहाटियाव थांगोनखाय दिनैनो खुलिनाय जाबाय नालाय ओमफ्राय दानो खामानिबो स्टार्ट खालामसै नामा बांद्राय हेभि हार्डवर्क खालामनाङा रेस्ट लानांगौमोन बिदि होनदों आरो बाट मा खालामनो थारमाने इसोराबो आंनो खामानिफोरखौ ओरैबायदि जाबसिन हरो माने माबा मोनसे सोलिबाय थादों बे समावसो माखौबा मोनसे खालामनानै होयो आरोना नोंथ' नुबायना स्टिच खुलिनायखौ दसेनो जायो माथो जालायगो
doktora Angni hayi mo. doktor Don Brahmaเนี่ยनोंनि आगोलावहाय डक्टर लागायबा सहायनाय नंखायामोनलै Dr. Brahma. डक्टर ब्रह्म दायो नै अबावबा साहा लोंलांनांसिगोन साहा लोंनाय जायाखै न'नि साया आलादा जायो ओमफ्राय बायहेरायाव लोंनाया आलादा जायो नालाय बायहेरायाव लोंलांसै आरोना ओमफ्राय हजोंहाय आलासियाबो थांबायनो जोंखौ नेनानै मोनासै ओमफ्राय गथ' सानैखौ दाबो फुथुनो हायाखै बिबै सानैया थाथोंसै दिनै बिबैमोना नायबाय थाथोंसै आरो बिफाया एसे रेस्ट लाथोंसै दिनै ना बायहेरायाव जोंनाबो हजों गेसआ जोबहां जानानै दङ आरो फारसेथिं बे इरानाव जे वार जादों बे वारनि थाखायनो बेनि साप्लायाबो खम जागासिनो दङनो ओमफ्राय जोंनि रुमनि खाथियावनो थानाय आब'मोनना गेसआ जोब्बाय जाहैदों ओमफ्रायो बिसोर दायो माने जों जायनाव बिबाय थायोमोन बेनावहाय साप्लाया गैया आरो ब्लेकआव बायनो गोनां जादोंनो दायो 2500 huge amount न'आवहायनो इंडक्शन दंखायो बाट इंडक्शनावहाय संग्रा आइजें गैया आरोना दा बेखौनो जोङो विशालावहाय नायगिरनो थांनो नागिरदों दाख्लि ना मैयामोनथाय आसाम पुलिसा मोनसे पोस्ट होदोंमोन ना बेवहायथ' जेबो प्रब्लेम माने गैया माने पेनिक जानो नाङा होननानैहाय बुंदोंमोन बाट दायो जोङो जेब्ला गेसखौ नागिरो अब्ला बेबायदि प्रब्लेम फेस खालामबाय दा अबे मोनसेया सैथो बेखौ दा मोनथिला आरोना साननो गोनां जाबाय जे मानसिफ्रा बिजनेसनि थाखाय बिदि खालामदों ना साप्लाय गैया होनफ्लादों खोमा बेयो संजायोना संजायाथाय खमसो जागोन नामा माया खम जानो ना थैयो बुरजाब्रा बे नैबेनिमोन ना जोंना इंडक्शना बेनोमोन ना प्रेसिसानोमोन जोंनाबो बेनो जोंनि हिन्जावफोरनि मस्ट फेभरेट जायगा माबायाव शपिं मलाव बेनो जाहैबाय नै किचेननि जिनिस जेराव मोनो बेनो जोंनि थाखाय फेभरेट जायगा जायोना ओमफ्राय नै नायदों दायो अबेखौ लानाय जायो बेखौनो मोजां नुदों नुनायालाय ना खोबग्रा थानायखाय बेनो खोमा बेनि माबाया गैया नामा कभारा माने इंडक्शनाव जागोन ना जायाथाय बे जाजोबो जायो नो इन केस प्लास दामा बेयाव लिरनायानो ना बिदि जिनिसा बेनो देरसिनखा 3 लिटारनि फैखायो औ नैबेयाव दङ बेखौ नायनो हागोन औ नायलाय लिरनाय एखे ना गिलिरबो ना मोजां ना बिराद भिर जानाय जादों बे साननैसो विशालावहाय पुरा अफार सोलिगासिनो दङ ना ओंखायनो आरोना बिराद भिर मैयानो दाख्लि फैदोंमोन जोङो दाख्लिबो बिराद भिर दिनैबो बिराद भिर अफार सोलिगासिनो दं ना दा ओंखायनो बिराद भिर जादों ओमफ्राय गोलोम बोथोरनिबो जिनिस लाबाय थादों मानसिफ्रा दायो जोङो नै जोंनि गारमायाबो एसे रानखांबाय ओंखायनो जानला मोनलाखा गारमा रानखांदों नालाय ओंखायनो जोङो एसे गिसि खालामलांसै गोजौआवहाय आर'नाइनि डिजाइन खालामनाया दङ नैबेनो गोदान आरोना बे केफेआ जोंबो दिनै फार्स्ट टाइम हाबदों बेहाय नायनोसै टेस्ट खालामनानैहाय एसे नै जोंना बार्गारा सफैबाय नै चाटनि चिज ओमफ्राय नै सासेया रेडि जाखाबाय जानो थाखाय सोदो जादो दे माबायदि टेस्टि ओमफ्राय आंबो जानायनोसै दायो बार्गार जानायाव मोनसेल' प्रब्लेम आरोना खुगा बिराद सिनांगौ जायो आं बेखायनो न'आवसो जानो मोजां मोनो बार्गारखौ जानोसै मोनसे लाबोनो जागोन मोनदां कफिया आं बांद्राय सोनांना बार्गार जाखांबाय दायो कफि लोंलायनोसैलाय गोबाव जाथारबायमोन आं कफि लोङिया दायो जोङो न'आव थांफिनसै न'आव थांनायनि सिगाङावहायनो आइया माने मोननैसो जिनिस बिहरफादोंमोन बेखौ लांफानोसै आरोना गाइखेर दाखा बिहरदों ओमफ्राय गाइखेर बिहरदों नै बेहाय बायनोसै जोङो मन'हर मिथाइ बायनोसै होनबालाय मोजां लाखिजा गोजौनो आं ओंखारनायाव खस्थ' मोनगोन
गाइखेर दाखा लाबाय ओमफ्राय बिसोरनो मेथाइ लाबाय मेथाइ नि माबा माबि बुट बिस्रावनाय ओमफ्राय बे राइसनि के मा होनगोनथाय मिन्थिया बिस्किट ओमफ्राय गाइखेर दाखाखौबो आङो गोदैखौ बिसोरनो फिसा मोनसे लाबाय आरोना ओमफ्राय गोखै लाबाय ओमफ्राय बेखौ जायो बिसोरो बेखौनो माने बुरखायनो आरोना ओरैनो आङो थाबायनायखौ जा आनइउजुवेल मोनगासिनो दङ आंथ' स्पिडाव थाबायोना ओमफ्राय लासै लासै थाबायनायखौ एकदम आं नङै बायदि मोनगासिनो दङ मिन्थिबायना मानसिया लासै थाबायखानांगौ ओमफ्राय आं स्पिड थाबायोना नाङा थाबायनो सोलायनांगौ न' सफैनानैहाय फ्रेश जाबाय फ्रेश जाखांनानैहाय बिदिनो गथ'फ्राबो सिरि मोनखाबाय जों सफैनायजों लोगोसे ओमफ्राय बिसोरबो लाबोनाय दइखौ जाबाय आरोना सिराजोंहाय ओमफ्राय आंथ' जानाय जायासै आं माने गोखैखौ जाथ'वाखै दायो नारें खार्जिनि बादै आङो जेबो गोखैखौनो जाथ'वाखै जोंथ' इन्डाक्सनाव संनाय बे आइजेंखौ लाबोबायनो बेनि उनावहाय न'आव सफैनानैहाय सासेया ट्राइ नायनोसै होननानैहाय इन्डाक्सनखौ लागायबाय लागायनाय लोगो लोगो जोंबाय माने दायो इन्डाक्सनानो गाज्रि जाबाय जोंना दा मा खालामनो इन्डाक्सनाव संग्राया फैबाय इन्डाक्सनासो गैया जाहैबाय दायो माने गोबाव सान बाहायाखैमोन नालाय बिदिनो बायरायावनो दोनबाय थानाय जाबाय ओंखायनो बियो गाज्रि जाबाय आरोना मेसिनारि जिनिसा बिदिनो नों बाहायाब्ला गाज्रि जायो आरोना ओंखायनो सम सम बाहायबाय थानांगौ आरो बिराद द्राम द्राम अखा हाबायनो ओमफ्राय अन्थाइ गोलैदों अन्थाइ बागदावलायलायदों नै अन्थाइ अन्थाइ दिनैसो हालायबाय गेलेगासिनो मामा गाबोन गुवाहाटि थांसै गुवाहाटि थांसै ना गुवाहाटि थांगोन ना थाङा गुवाहाटि थांगोन ना थाङा मा हादों अखा हादों मामा अखा अखा रोंगोन ने मोनामदों मा मोनामदों रिधिमा गुवाहाटि थांगोन ना थाङा थाङा गुवाहाटि थाङानो दानाबा बिदिनो गेलेबाय थासिगोन बिसोरो 9:30सिम माला उन्दुगोनथाय ओमफ्राय खामानिबो दङ गाबोन थांगोननि पेकिं खालामनांगौ आइया बिथिंजाय बायरायाव संगासिनो दङ गाबोन आइखौबो लांफानांसिगोन माने आं बामनो हाया नालाय ओंखायनो दायो आङो बिदिनो लासै लासै पेकिंखौ खालामबाय थानोसै दानिफ्राय खालामाब्ला माने गाबोन हाखु दाखु जागोन बावलांगोन माखासे जिफ्राथ' ओरैनो दंथारो माने रानाखै आरोना बोथोराबो नै थांनांगौ समावहाय बिदि अखा जानानै होबाय रानस्लाबनो मोनासै बिदिनो मनायावनो सोनानै लांसै आरो हजों बिदिनो फोरानहैनोसै आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय